नैबेनोमोन नै लबारा नै बिराद गाज्रि लबार दङ मेथायाव नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे दंबावो नै बेखौबो नायबावगोन सेरनानै मोननै दं बेखौ दोनथ'दो एफा गोलाव मोननै भिडिअखौ दाननोसै बानायदो नै एसे गोजाननिफ्राय मोनसे खेवबावनो नागिरदों मोननै लाबोदोंमोन गथ'आ नै फिसाजोआ लाबोदोंमोन आरो जानो होननानै बेखौ देखायनाङाब्रा दानफै भिडिअ'आ बेखौलाय मानो देखायनांगौ बेखौल'सो बानायबाय थानाङा जानो लाबोनायखौ फिसाजोखौ खोन्थादों ओमफ्राय बिदिखौ नोंसोरबो बायनानै होनाङा फिसाजोफोरनो नायनानै ला प्लास्टिक ओंखारो लबार भिडिअनि गेजेरजों नायनानै ला दानो बेयाव नुगोन सेबनानै बरनगोन जिजों मोनसेखौ सेबखांबायानो जि लेथ्राखौ जायो मानसिया नुदों माबायदि लेथ्रा ओंखारो सेबबानो ओंखारगोन आरो दा प्लास्टिकआ बिदैखौ सेबखांजोबनानै जियाव नायबानो नुगोन आरो बिदिखौ गेलेनो बायो बिदैयालाय मोजाङानो ओमफ्राय नै प्लास्टिकआ जियाव माबायदि सिथाबना थायो बेखौनो गिलु बालु बेखौनो जायो गथ'फ्रा बायै लावलाय लायो नै थैबायदि जाबाय प्लास्टिकआ साबधान गथ'फोरनो दा बायनानै होदो बिमाफ्रा खाद्रा ओंखारोना नै मोननै आरो नैबेयाव मोनसेयाव नै बेना कालारा बेलेग नालाय माबाया बेलेग प्लास्टिकआ बेलेग मोननैयाव मोननै ओंखारदों आरो नै बेयो गोमोआ बेयो गोमोमोन बेनिफ्राय नैबे गलाब नुनाया बेयो गोजामोन आरो मेथाइआ